गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। धेकियाजुलि मुंख्लं नोगोरनि वार्ड नं 5 आव धेकियाजुलि मिउनिसिपाल बर्डनि नाजानायाव 8.36 कौटि रां खरसा खालामनानै लुनाय गोदानसिन समायना थियेटार नब्लांखौ रुंसारि जुबिन गार्डनि मुङै लाखिनो थिरांथा लायो। 19 नभेम्बर खालि जुबिन गार्डनि 53थि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बे थियेटार नब्लांनि मुंखौ दोननाय जागोन होनना मिजिंथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसामनि मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङा। 125थि एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै समाज सिबियारि फार्मिनास नार्जारिनि गेबें बिबुंथि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क सेरनि मोनसे गेवलां फोथाराव रायमना ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै 125थि एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै मोनसे सावरायमेल जथुमदों होननानै खौरां मोननाय जादों। समाज सिबियारि फार्मिनास नार्जारिया बे बिलआ पास जायोब्ला जोंनि थाखाय मा खहा जागोन आरो मा मुलाम्फा जागोन बेखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायजालायो होनना मिथिना मोन्दों। फैगौ डिसेम्बर दानाव 125थि एमेन्डमेन्ट बिलआ सोदांजायोब्ला बिटिसिआ जोबनो थांगासिनो होननानै बुङो बिथाङा। आरो बिटिआरआ मावफुंजानो थांगासिनो दङ। जुदि बिटिआरआ मावफुंजायोब्ला बेयो जोंनि थाखाय गोबां खहा जागोन होनना बिथां फार्मिनासआ बेबायदि फोरमायनानै खौरां मोननाय जादों। मर्निं स्टार ट्रास्ट एन्ड अल बिटिसि डिसेबल्ड क्रिकेट एस'सिएशननि बानजायनायजों चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारि समाज बुरखां क्लाबनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों नैथि खेबनि थाखाय अल बिटिसि डिसेबल्ड क्रिकेट टुर्नामेन्ट 2025 फुंनिफ्रायनो दासिम सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। सरदार वल्लभभाई पेटेलनि 150थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्ला खुंथाया खौसेथि हानजा सुरदों होननानै मिथिना मोननाय जादों। बे हानजा सुरनाया बरबारि पुलिस केम्पासनिफ्राय बाक्सा जिल्लानि जिल्ला कमिशनारसिम मावख'सिम थाङो। जिल्ला बेंगिरि गौतम दासआ हाबाफारिखौ बरायनायजों बिबुंथि बेखेवना होयो। बे हाबाफारियाव आसाम सरकारनि मन्त्रि इउजि ब्रह्म, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथां, बिटिसि काउन्सिल बेगम आइटाम आहमेदआ बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। खौसेथिनि हानजा सुरनायाव बाक्सा जिल्लानि सेनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट, जिल्ला कमिशनारजों लोगोसे पुलिस आरो पेरामिलिटारि हानजानि मावफारियाफोराबो बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। फैगौ 5 नं परबतजरा बिधान सभा बियाबनि आइ कंग्रेस बिजाथिनि आसा मिजिं लानानै असम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि आजाद हुसेना सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादों होननानै खौरां मोननाय जादों। फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव 5 नं परबतजरा बियाबनिफ्राय इन्डियान नेशनेल कंग्रेस दोलोनि बिजाथिनि मिजिं लानानै बिजाथि गसंनो आजाद हुसेना 5 नं परबतजरा बिधान सभा बियाबाव आसाम प्रदेश कंग्रेसनि गुबुन गुबुन थाखोनि ससियेल मिडिया थान्दैफोर आरो गोबां अनजिमानि कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों गंसे हटेलाव सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्सनि बिथोन बादियै क'क्राझाराव गिबि खेब संसद मेल महाउत्सव खुंदों। लाइमोनफोरखौ खौसेथि खालामनाय आरो बिसोरखौ गेलेमु बिथिङाव फोनांनानै दोननाय फोजौखांनाय बायदि नोजोरखौ लानानै भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ इउथ एफेयार्स बिफाना मोनफ्रोम पार्लियामेन्टारि सिमाथिनि बेंखनाव संसद खेल महाउत्सवखौ खुंफुंनो बिथोन होदों होननानै खौरां मोननाय जादों। बे बिथोन बादिनो क'क्राझार जिल्ला बेंगिरि आरो गेलेमु बिफाननि जथाय बानजायनायाव ब्लक लेभेलनि गिबि गेलेनाय बादायलायनाया मैयानिफ्राय क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय ब्लकनिनो सिङाव थानाय हालुवादल गामिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायो होननानै मिथिना मोन्दों। सानै गथ'नि बिमा बिना रानि दैमारिया दान मोननै सिगांनिफ्राय गोमाना दं होननानै मिथिना मोन्दों। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सामखागुरि गामिनि थागिबि फैलाव दैमारिनि बिसि बिना रानि दैमारिया थांनाय दान मोननै सिगांनिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांनानै दिनैसिम न' फारसे फैफिनाखै। संसार जाफुनाय समाव न'खर नागारनानै थांनायलाय गावनि आंगो फिसाय फैलाव दैमारिजों लोगोसे 10 बोसोर आरो 4 बोसोर बैसोनि सानै फिसाजोफोरा जिंगायाव गोग्लैनानै दं होननानै मिथिना मोन्दों। बेनिखायनो गथ'फोरनि उनखौ साननानै जेरावखि थाया मानो थाबैनो न'सिम फैफिननो खावलायदों फैलाव दैमारि बिथाङा। लोगोसेनो सोरबाफोर बिना रानि दैमारिखौ बबेयावबा नुसनबायदोंब्ला जानबुं नम्बर 9864079578 एबा 7002014298 आव फोरमायहरनो खावलायदों फिसायजों लोगोसे बिहावा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।